लोगोफोर नोंथांमोना साननैनि उनाव दिनै भिडिअ लाबोदों आरो बे भिडिअआ जोंनि बर' हारिजोंनो रिलेटेड। बेवहाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदों। बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो नुखाबाय आरो बे भिडिअआ मोनसे भाइरेल भिडिअ आरो मोनसे बिजाबखौ लानानै, बिजाबनि मुङा जाबाय हाबालाय। थांनाय समाव बेखौ लानानै गोबां मानसिया गोबां कमेन्ट्स लिरदों। बेवहाय माने गोरोन्थि जानायखौ जोंनि आफादखौ दाय होनायखौ नुनो मोनदों। बर' थुनलाइ आफादखौ दाय होनाय नुनो मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन गेदेमाफोरखौ दाय होनायखौ नुनो मोनदों। सासे सुबुङा, सासे फोरोंगिरि बिथाङा इमसनेलि बिथाङा मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन, ससियेल मिडियाआव नुनो मोनदों आरो बिथाङा बबेखानि निमाहा बिनाय नुबाय आं दिनै। बिथाङा निमाहा बिफिनबाय गावनि गोरोन्थिखौ। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ बेबायदि इनक्लुड खालामनाङामोन, बेबायदि गावनि गोरोन्थिखौ स्वीकार खालामदों। हाजारबार निमाहा बिनो थाखाय बिथाङा राजि। स' बिथाङा निमाहा बिदो थिगानो जादों, नाथाय बिथाङा जाबायदि आफादफोरखौ लानानै बुंदों बेयो नंगौ, मोजां जायाखै, बेबायदि आफादखौ लाबोनाङामोन। नाथाय बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि जे बे बिजाबखौ जाय मानसिया सुजुदोंमोन बा बै बिजाबखौ रेबनायाथ' थिगैनो दं जानो हागौ, ट्रेन्सलेसन खालामनायाव थिगैनो दंमोन जानो हागौ, नाथाय बै पिक्सारफोरखौ सोलायनो बावगारलांदों जानांगौ, बेबायदि जों नुनो मोनदों। माखासे बिथिंखौ नोजोर होयोबा ओरैबायदि मोनसे आइडिया जायो। बेवहाय जाय मानसिया बै बिजाबखौ जेब्ला प्रुफ नायदोंमोन बा साफायनाय प्रेसआव सम होबाय थादोंमोन, बै सुबुङा बेखौ गुरुत्त होनानै खामानिखौ मावाखैमोन, आं बेबायदि बुंगोन। स' बै सुबुङा सोरमोन, बै दायित्वहीन सुबुङा सोरमोन, बै सुबुंखौसो मा खालामनांगौ, आसलथे जवाबदेहि खालामनांगौ। बिनिफ्रायसो माने रिपर्टखौ लानांगौ। बे फोरोंगिरिया जा गोरोन्थि मावबाय जोङो बेखौ फिसासो होनना सानगोन, फिसा गोरोन्थि होनना सानगोन। बिथांनि गोरोन्थिया जाहैबाय मा, बै आफादफोरखौ बेबायदि साना हवा इनक्लुड खालामनामोन बाथ्रायाव, बे गोरोन्थि जादों बिथांनिया। नाथाय जाय सुबुङा बै बिजाबखौ साफायनायाव दायित्व होदोंमोन, बै सुबुङा दिनैसिम मानो मोगथाङाव फैयाखै, बे साननो गोनां जादों। बेखौ खिन्थु रावबो बुङाखै दासिम। स' बेवहाय जों मा नुनो मोन्दों, नोंथांनो मिथिनो गोनां गैया। बायदिसिना जों गोरोन्थि नुनो मोन्दों बेवहाय गोरोबनाय, जेरै बलखौ थालिरजों गोरोबनाय नोंथांमोना नुदों, जेरै ओंखाम संनाय न'खौ पयसिं, बेबायदि बायदिसिना बेबायदि दं आरो बेफोर माने एसामिसनिफ्राय ट्रेन्सलेट खालामनाय बिजाब बायदि नालाय, बेनिखायनो बे गोरोबाखै आरो एसामिसनिफ्राय ट्रेन्सलेट खालामनायाव माने उच्चारणा बर'जोंथ' गोरोबा नालाय, जोंनियाव गुबुन बुङो। स' पिक्सारखौ चेन्ज खालामनायाव बावगारलांदों बा पिक्सार हिसाबै नामखौ लिरनो बावगारलांदों, बेबायदि जादों आरो। माने जाय मानसिया बे खामानिखौ मावदों बेयो दायित्वहीन होननानै आं बुंगोन। नाथाय बै मानसिया सोर, बे मोगथाङाव फैयाखै आरो दाबो। बबेखानि जों मिथिनाबो लाब गैया बेखौ। हारिनि गेजेराव दावराव दावसि जागोन, बै मानसिनि मान सन्मानाबो नस्थ' जायो नालाय। नाथाय बै फोरोंगिरिया आफादखौ बुंना लानानै माने बेहा एसे इमेजआ नस्थ' जाबाय आरो। नाथाय बे मानसिया जुदि बेबायदि बुङामोनबा जानो हागौ आरो गोबाव सम बेबायदि थागौमोन, बेखौ फोसाबनो थाखाय आरोबाव 6 मास 1 बोसोर नांबावगौमोन। नाथाय गोरोन्थियावनो बिथाङा भाइरेल खालामफ्लांबाय, गोरोन्थियैनो। नाथाय बे बोरैबाबा मोजांबो जादों होननानै आं बुंगोन आरो। नाथाय आफादनि मुंखौ बिथाङा लानाङामोन, मानोना आफादा बेबायदि नाम होआखै। माब्लाबाबो जोङो ओंखाम संग्रा न'खौ पयसिं होननानै बुङा, नङा होमबा? बला थालिरजों माब्लाबाबो गोरोबा, सावना, बेबायदि आरो। नाथाय कल, बल, उनथिंनि जुदि हांखोखौ नायोबा एसामिसाव जाहैगोन आरो, बल आरो कलआ, नाथाय बर'आव जाया। स' बेयो जाबाय मोनसे मिस्टेक आरो, जोबोर गिदिर मोनसे मिस्टेक। नोंथांमोना थारैनो स्क्रिनाव नुदों माबायदि मा मिस्टेक जादोंमोन। बेवहाय आं भइस होआखै नोंथांमोननो, नाथाय नोंथांमोना बेखौ मिथिना ला, गोरोन्थिया बेयो जोंनि हारिनिनो सोरबा सुबुंनि बे गोरोन्थि। मोनसे समाव मा जादोंमोन, मेट्रिक एग्जामबो ओरैबायदि मोनसे गोरोन्थि खालामदोंमोन, जायनि जाहोनाव खमसे खम 33 मार्कनि कुइसना माने एकदमबारे गोरोन्थि जादोंमोन। नाथाय जुदि एसे गोरोन्थिखौ बावमोनबा खमसे खम 37 मार्कनि गोरोन्थि जादोंमोन। 2017 ना माबा मोनसे मायथाइयाव बेबायदि जादोंमोन। आरो नाथाय लास्टआव बेखौ गोरोन्थिखौ प्राय 30+ बेबायदि गोरोन्थि हमदों। आरो सेबाया मार्क होनोबो होनदोंमोन, होनायनि आदिया बे बाथ्राखौ आउट खालामाखै। 5 to 15 गेजेराव बा 5 to 10 गेजेराव माबा मोनसे मार्क होगोन, बेबायदि मोनसे खोथा होदोंमोन सेबाया, नाथाय होनायनि आदिया जों मिथिदिया। स' बेबायदि गोरोन्थियाबो सोरनिफ्राय जादोंमोन, जोंनि हारिनि सासे गेदेमानिफ्राय जादोंमोन। दा बै मानसिनि नामखौ मा खालामाखै, आउट खालामाखैमोन। सोर मानसिया बे गोरोन्थि खालामदोंमोन, सोर ट्रेन्सलेसन खालामदोंमोन, बै मेथ्सनि पेपारखौ दिनैसिम मिथिया। नाथाय बेवहाय दुलाराय बर' फरायसाफोरा मा खालामनो गोनां जादोंमोन, सेबायाव थांनानै मा
होनो गोनां जादोंमोन गोरोन्थिखौ स' खालामनो गोनां जादोंमोन जोंनि दा थानाय एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा बेखौ लानानै थांदोंमोन आरो बै जि गोरोन्थि जानाय जि कुइसन पेपार बेखौ माने जोंनि बै समाव बाक्सा जिल्लानिफ्राय हरनाय जादोंमोन आरो कुइसनखौ जोङो आं आरो सासे गुबुन एबसुनि मावथिफोरा लोगो नांनानै माने लिरदोंमोन आरो जों बे कुइसनखौ स' बे गोरोन्थिखौ सोर मावदोंमोन बै मानसिनि नामखौ सेबाया माब्लाबाबो डिसक्ल'ज खालामाखै दिनैसिम खालामाखै स' बेबायदिनो सम सम जोंनि गेजेराव मा दायित्व बिहिन बेबायदि दायित्व गैयै बायदि खामानि मावनानै मा खालामो गोरोन्थि खालामो स' जोबोर गिदिर ब्लान्डार मिस्टेक दा बे बिजाबाबो थ' बेवहाय जोंनि मानसि दं सोरबा नाथाय बेवहाय बिथां फोरोंगिरिनिया मा आफादखौ लाबोनानै गोरोन्थि जादों आरो बाथ्राया बेनो बास खिन्थु सबसे ब्लान्डार मिस्टेकखौ सोर खालामदों बेखौ खिन्थु जोङो ओरैबायदि बुंनांगोन बियो माने बिहा जेबो दायित्व गैया बेबायदि आं बुंगोन आरो फिउचारावबो जेन रावबो बेबायदि मावनो हाया बेनिखायनो थुनलाइ आफाद आरो जोंनि गुबुन गुबुन आफादफोरा जाय जातिनि थाखाय खामानि मावो बिथांमोना जोथोन लानाया मोजां होननानै आं बुंगोन नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ लिरबानो जाबाय स' एग्जामफोरावबो बेबायदि गोबां गोरोन्थि जायो मेट्रिक एग्जामाव मा जायो जोंनि बिजाबफोराव लिरनाय दं गुबुन सोदोब नाथाय ट्रेन्सलेसनाव फैयो गुबुन सोदोब बेयो सबसे गिदिर गोरोन्थि बेबायदि गोरोन्थिया जेन जाबाय थाया फिउचाराव जेरैहाय आङो मोनसे एग्जाम्पल होनि साइन्सनि बेलायावनो जोंनि साइन्स बिजाबाव मोनसे फिनजाथाय दङ जायखौ जोङो जेनेरेलि जथायनाय फिनजाथाय होनना बुङो हाइड्रजेन दाजाबनाय फिनजाथाय होनना बुङो नाथाय बेयो मा जाना फैयो हाइड्रजेनेसन रिएक्सन जाना फैयो माब्लाबा नङा होमबा नाथाय हाइड्रजेनेसन सोदोब बिजाबाव गैयानोखा बेनिखायनो हाइड्रजेनेसन जाना फैनाय लोगो लोगो गथ'फोरा हालिया फिसा एग्जाम्पल बे मोनसे बेबायदिनो गोबां दङ बेबायदिनो आरोबाव गोबां दङ बेबायदि जानानै फैयो बै ट्रेन्सलेसन खालामग्रा बिथांमोना बेखौ नोजोर होनाया मोजां टेक्स्ट बुकआव मा लेंगुवेज दङ बै लेंगुवेजखौ अरायबो इउज खालामनाया मोजां बेबायदि स' फिसा मोनसे एग्जाम्पल होबाय आं नोंथांमोननो बिनिफ्राय नोंथांमोना थारैनो बुजिबाय जानांगौ जे ब्लान्डार मिस्टेकखौ खालामग्रा सुबुङा थारैनो दासिम गावखौ लाजिना लाजिया मिथिया बुंनो थाङोबा बे निमाहा बिनांगौमोन फैनानै नाथाय बे आन्डारग्राउन्ड जाना दं सोर मानसिया मावदोंमोन बेखौ बबेखानि बेखौ सासे मानसिया मावाखै गोबां मानसिया मावदों बे गोरोन्थिखौ स' बै मानसिनि मुङा सोर बेथ' निमाहा बियाखै बै फोरोंगिरिया भाइरेल खालामना लानानै दिनै लासिं सिं जानानै बा लासिं सिं जानांबाय नाथाय गोरोन्थियाथ' बिथांनिबो नङा बिथाङा गावनि इमसनेलि बे गोरोन्थिखौ खालामदों बबेबा आफादखौ बिथाङा जानो हागौ ब्लेम खालामनाबो खालामाखैमोन रागा जोंनायजों इमसनजों खालामदों जानो हागौ न' डाउट मा गोसोजों मावदों बेखौथ' आं बुंनाया बे आंनि साननायसो बिथाङाथ' निमाहा बिबाय नाथाय जाय गोरोन्थि खालामदों बै मानसिया मानो निमाहा बियाखै बेबो निमाहा बिनांगौ फैनानै स' बिनि थाखायनोथ' जाजोबदों गासैबो स' बेबायदि आं बुंगोन नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय आंनिफ्राय रिएक्सन होनो गोनां बेनोमोन नोंथांमोननिफ्राय मा रिएक्सन नोंथांमोना बुंबानो जाबाय स' बेबायदि गोरोन्थिया जों फिउचाराव जाया मेट्रिक एग्जाम सेन्टारावनो जुदि बेबायदि जानो हायोबा बे बिजाबालाय मा मुवा नङा होमबा दाउब'खौ मा होनदों नोंथांमोना बेवहाय नुदों बेखायनो बियो मा आसलते पिक्सारखौ चेन्ज खालामनो बावगारलांदों बास सोदोबखौ चेन्ज खालामनो बावगारलांदों डाइरेक्ट माने ट्रेन्सलेसन खालामना होदों एसामिसनिफ्राय बा इंलिसनिफ्राय बिनि उनाव बेबायदि जादों बे बिजाबा स' फ्रेन्ड्स बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिथिबाय बेनि जि गुबै दायनिगिरि बे दिनैसिम थाखोमानानै दङ जानो हागौ बबेबा आफादनि सुबुं जागोन ओरैबो जानो हागौ माथि बिनिखायनो गावसोरनि जि अपमान जानो गोनां बेखौ दोनखोमादों खोमा बेबायदिबो आं बुंगोन बा सोरबा माने सकल पन्डितबो जानो हागौ बिराद गिदिर गावखौनो गोरों बिदिबो जानो हागौ ओंखायनो बेबायदि थाखोमानानै दं बबेखानि भाइरेल जायोबाबो जोंनि हारिनि अपमान बेबो मोनसे बाथ्रा स' बेबायदि इमेजाबो नस्थ' जायो नालाय बोरैबाबो फैयाबो मोजां बुंनो थाङोबा मोगथाङाव फैयाबो मोजां निमाहा बिग्रायाथ' बिबाय नाथाय जाय मावदों बे खामानिखौ बै मानसिया बहा बेसोर बेखौ मोगथाङाव फैबाथ' हारिया अपमानबो जायो नाथाय बिखौ क्लास होनो गोनां दङ जोंनि आफादफोरा बिथांखौ क्लास होनांगौ बिथां बा बिथांमोनखौ मोजां क्लास होनांगौ ओरैनो जोंनि हारिया मा अबस्था आरो बेबादि दायित्वहीन दैदेनगिरिफोरखौ आसलते क्लास होनांगौ पानिशमेन्ट माने बुनाय नङा खोथानि पानिशमेन्ट बा आउट खालामनांगौ जाय खामानियाव बिथांखौ दायित्व होदों बेनिफ्राय आउट खालामनांगौ नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय